गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बराय लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। दा दिनैनि भिडिअआ जागोन जाथावना एबा प्रबाबिलिटिनि सायाव। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जाथावना एबा प्रबाबिलिटिया जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो कुइसन मोनसे नङा मोनसे फैनो हागौ। बेखायनो नोंथांमोना नायनानै था। दा जाथावना होननानै बुङोब्ला जोबोद गोरलै बियो, बेखौ बयबो हाखागोन। अब्लाबो आङो एसे नोंथांमोननो फोरमायनो होननानै लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। दा ओरैबायदि नै बाहाय जाथावना एबा प्रबाबिलिटि माने जानो हाथावथावखौ होनो आरो। जाथावना माने जाथावथाव आरो ना। दा बाहाय जाथावनाखौ माबोरै दिहुनो दाना? जाथावनाखौ दिहुननायनि फर्मुला दङ, मोनसेल' फर्मुला। बे जाथावनाखौ दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय नैबे। जाथावनाखौ मा होनना बुङोनो? प्रबाबिलिटि होननानै बुङो। बेखौ पि लिरनाय जायो आरो ना, गुसुङै। दाना जाथावनाखौ माबोरै दिहुनगोन? गासै अनजिमाया गाहायाव थागोन, ओमफ्राय गासै फिथाइ रिजाल्ट गासै फिथाइया बेसेबांनो बे गोजौआव थागोन। माने जेनेबा एग्जाम्पल हिसाबै बुजिनो थाखाय हमना ला मोनसे दाइस दङ। दाइसआव जोंना गासै फिथाइया गासै अनजिमाया थायोनो 1 निफ्राय लानानै 6 सिम थायो। दा बाहाय 3 मोननायनि जाथावनाखौ सोंबायलायनो। होमबा 3आ मोनबेसे थायो जोंना? रिजाल्टआ मोनबेसे जागोन? 3आ मोनसे जागोन। होमबा 1/6 बेबायदि जागोन आरो। बेबायदि जागोन आरो। दाना जाथावना दिहुननायनि फर्मुलाया बे मोनसे जाहैबाय। दाना जाथावनानि गासैबो जाथावनानि दाजाबगासेया मा जायोनो बेखौ गोसोआव ला। जेब्लायबो 1 जायो। मालाबा समाव सोंनो हागौ, गोसोआव लाबानो जाबाय, जेब्लायबो 1 जायो। दा बाहाय ओरैबायदि होनो कुइसन नाम्बार 1आव, मोनसे क्रिकेट गेलेनायाव बिराट क'हलीया मोन 30 बलनि मादाव 6 खेब हाजों सिमा बारहोयो। बियो हाजों सिमा बारनो हायैनि जाथावनाया जाबाय। दाना बाहाय ओरैबायदि सोंदों, मोनसे क्रिकेट गेलेनाय, बाहाय क्रिकेट गेलेदों आरो मोनसे। बाहाय जुदि बिराट क'हलीया माने मोन 30टा बलनि गेजेराव, गासै 30टा बलनि गेजेराव 6 खेब हाजों सिमा बारहोदों। माने 6 खेबखौ बियो सिमा बारहोहरनो आरो हाजों। ओमफ्राय बियो हाजों सिमा बारनो हायैनि जाथावनाया जाबाय। दाना सिमा बारनो हायैनि जाथावनाखौ सोंदों। होमबा जोङो बेखौ बोरै दिहुनगोन? दाना बिनि जाथावनाखौ दिहुननाया जोबोद गोरलै। ओरैबायदि जागोन, गासै जाथावनाया बेसेबांनो? बियो गाहायाव थागोन। गासै जाथावनाया 30टा, गासै जाथावनाया 30टा। दाना ओरैबायदि होनदों नै, बाहाय जों मोनसे बुजिनांगोन। सिमा बारनो हायैनि जाथावनाखौ सोंदों। सिमा बारलांनाया बेसेबां बारलांदों? 6 खेबा सिमा बारलांदों। होमबा बेसेबां खेबा सिमा बारलाङाखै दानालाय? बेखौ जों नांगोन। होमबा 30टानि गेजेराव सिमा बारलांनाया 6 खेबमोन, 6 खेब। होमबा 6 खेबा बेसेबां सिमा बाराखै दाना? दाना दानख'योबा जों मोनगोन 24 जागोन बियो। होमबा 24 खेबा मानो सिमा बारलांनो हायाखै? होमबा सिमा बारलांनो हायैनि जाथावना जागोन नालाय। गासै जाथावना फिथाइया बाहाय थाबाय, गासै जाथावना अनजिमाया 30। होमबा बिनि गेजेराव गासै फिथाइया बेसेबांनो? सिमा बारलांनो हायैया 24। होमबा बेखौ जोङो दानलायलायनांगोन दाना। दानलायलायनांगोन एबा रानलायलायनांगोन जोङो। दा जोङो बेखौ रानोबा जोङो मोनो, मा राननो हायो बेखौ? 6जों राननो हायो। 6 सानजाब 30, ओमफ्राय मा जागोन बियो? 24आ 6 सानजाब 4 24। दाना बियो मा जागोन? 4 जागोन। 6 सानजाब 4 24। दाना मा खालामनांगोन? बे 4खौ 5जों रानबावनांगोन। माने बेहाय दशमिकआव दोनदों नालाय। दाना दशमिकआव दोननायखाय जोङो 5जों राननो हायो। बेहाय 5जों रानोबा बेहाय दशमिक होनांगोन। नै बे दशमिक होनाय लोगो लोगो बे 0 फैगोन। 5 सानजाब 8 40 जागोन। होमबा मा जागोन? 0. माने बाहाय 0 होग्रोनो हायो। 0.8 जागोन आरो बियो 0.8। होमबा बाहाय बिनि जाथावनाया मा जाखो? 0.8। मालाबा समाव नैदि बोखावखोन्दोआवबो दोननो हागौ, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। मालाबा समाव नैबेदि पइन्टआवबो दोनो, बेखायनो बिनि एन्सारा 0.8। दाना कुइसन नाम्बार 2 दङ। सा 70 मानसिफोर थानाय मोनसे हानजायाव सा 15 हौवासा, सा 20 हिनजावसा, सा 30 हौवा आरो आद्राया आइजोफोर दङ। आइजोफोरनि सायख'जानाय जाथावनाया मा? थारमाने मोनसे गासै मानसिफोरा बेसेबां दङ? सा 70 मानसिफोर दङ गासै। टटेल जोंना मानसिफोरा बेसेबां दङ? 70 जन मानसिफोर दङ। दा बे मानसिफोर थानाय ज' दं आरो बाहाय ज' दङ। 70 जन मानसि दङ गासै।
जमा दं आरो बिसोरो दा मोनसे हानजायाव दाना सा 15 हौवासाफोरखौ हमना ला बि होनोसै आङो बयसफ्रा हौवासाफ्रा 15 दङ ओमफ्राय मा होनदों सा 20 हिनजावसा गर्ल्सफ्रा बेसेबां दं 20 जन दङ ओमफ्राय सा 30 हौवाफ्रा मेना बेसेबां दङ 30 जन दङ दाना मा सोंदों आरो आद्रा आइजोफोर दङ गासैबो आद्राफोरा आइजोफोर एबा अमेनफोर होनोसै दा अमेनफ्रा बेसेबां दङ बे गैया आरो आइजोफोर दङ आइजोफोरनि सायख'जानाय जाथावनाया मा दाना बे आइजोफोरनि जाथावनाखौ दिहुननांगौ दाना होमबा जोङो मा नांगोन आइजोफ्रा बेसेबां दं बेखौ जोंनो नांगोन दा जोङो बेनि सिगां जोङो मा खालामग्रोनांगोन जोङो ओरैबायदि खालामनांगोन गासै 70 जन दङ 15 हौवासा जाबाय 20 हिनजावसा 30 हौवाफोर जाहैबाय होमबा बेखौ दाजाबजोबनानै बेखौ दानख'नानै गारबासो आइजोफोरा बेसेबां दं जों बेखौ मोनगोन माने नैबे 15 खौबो दानख'नांगोन 20 खौबो दानख'नांगोन 30 खौबो दानख'नांगोन जा आद्रा थायो बे गासैबो मा जाजोबगोन बियो आइजोफोर जाजोबगोन मा जोङो बेखौ दाजाबनो खेबसे जों दाजाबोबा 20 जों 30 जों जोंना मा जागोन 20 30 50 65 जागोन होमबा गासै बिसोर दाजाबजोबा बेसेबां मोनखो 65 जाहैबाय होमबा 65 थांबाय ओमफ्राय दा आद्रा थायो बेसेबां 5 आद्रा थासिगोन बियो 5 होमबा साबाया माने आइजोफोर जासिगोन आइजोफ्रा बेसेबां दं होमबा आइजोफ्रा 7 दं आरो आइजोफ्रा 7 दं होमबा दाना बेखौ जुदि जाथावनाखौ दिहुननांगौब्ला ओरैबायदि फर्मुलाया गासै मानसिया गाहायाव थागोन गासै सुबुंफोरा गाहायाव थागोन जाथावनाखौ जुदि दिहुननांगौ जायोबा प्रबाबिलिटिखौ गासै मानसिफोरा बेसेबांनो सा 70 नि गेजेराव साबैसेया आइजोफोर 7 आइजोफोर दा बेखौ जोङो बेबायदि मोनबाय दाना बेखौ राननांगोन जोङो दानलायनांगोन बोखावखोन्दोआव लांनांगोन 5 खौ जोङो 5 जों रानबा 1 जागोन 70 खौ 5 जों रानबा बेसेबां मोनगोन 5 खौ 5 जों रानबाथ' 1 जाबाय ओमफ्राय 70 खौ जोङो 5 जों रानबा बेसेबां मोनगोन 5 सानजाब 1 5 ओमफ्राय 5 सानजाब 24 जागोन बा 14 जागोन 1/14 होमबा एन्सारा मा जागोन 1/14 जागोन होमबा जोङो बोखावखोन्दोआव दङ नामा बेखौ जों फिननायखौ अपसनखौ नायनांगोन अपसनाव बोखावखोन्दोआव दंखायो होमबा बिनि फिननाया मा जागोन अपसन ए आनो जागोन थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ बेबायदि जाथावना एबा प्रबाबिलिटिनि कुइसनफोरा जोबोद गोरलै दा आङो माखासे एग्जाम्पल लाबावनो माखासे डाइसनिबो फैनो हागौ नङाबा टासनि फैयो बेबायदि फैयो आरो जाथावनायाव डाइसफोरखौ जों मिथिनांगोन एबा टासनि सोमोन्दै जों एसे मिथिनांगोन बेबायदि दा कुइसन नाम्बार 3 दङ बाव होनदों मोनसे बाक्सुआव मोनब्रै गोथां मोनबा निला आरो मोनथाम गोजा बल दङ बलफोरखौ लिन्थ्रियै बोखारोब्ला गोजा बलनि जाथावनाया जाबाय होननानै सोंदों माने मोनसे बाक्सु बे बाक्सु आरो बाहाय बाक्सुआव माखासे बलफोर दङ माखासे कालारनि बलफोर दङ दा बेहायनो गोथां कालार दङ निला कालार दङ ओमफ्राय माने गोजा कालार दङ ओमफ्राय होनबा माखौ दिहुननांगौ दाना गोजा बलनि जाथावनाखौ दिहुननांगौ होनबा बाहाय गासै बला बेसेबां जागोन जोंनो बेखौ नांगौ होनबा गोथाङा मोनब्रै दङ 4 ओमफ्राय निलाया मोनबा दङ 5 दाजाब ओमफ्राय गोजाया रेडआ बेसेबां दङ मोनथाम दङ गासै बला बेसेबां दङ होनबा गासै दाजाबोबा जों मोनो दाजाबोब्ला जाहैबाय बाहाय मा मोनो 12था बल दङ गासै 12था बल दङ दा 12 नि गेजेराव माखौ दिहुननांगौ दाना गासै बला जाहैबाय 12 माने गासै जाथावना अनजिमाखौ जोंनो नांगौ नालाय टटेल अनजिमाखौ जोंनो नांगौ बे जाहैबाय 12 दङ दाना बलफोरखौ लिन्थ्रियै माने सायख'वालासिनो आरोना जायखिजाया मोनसे बोखारोब्ला गोजा बलनि जाथावनाया जाबाय दाना जायखिजाया मोनसे आर'नायाव गोजा बल मोनबाय होमबा दाना गोजा बलनि जाथावनाखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला जोंनो माखौ नांगोन गोजा बला थोबैसे दं बेखौ नांगोन जोंनो होमबा रेडआ मोनबेसे दं बेखौ जोंनो नांगोन गोजा बला जाहैबाय बेसेबां दङनो मोनथाम गोजा बल दङ 3 दङ होमबा जों बेखौ जुदि जाथावनाखौ दिहुननांगौबा प्रबाबिलिटिखौ दिहुननांगौबा जोंना मा जागोन गासै अनजिमाया मा फैगोन 12 जागोन ओमफ्राय गोजाया माने 12था बलनि गेजेरावनो गोजा बला थोबैसे दङ थोबथाम दङ बे थोबथामनि गेजेराव मोनसे ना मोनसे फैगोन बख'ना लाबोयोबा बेखायनो गासै बलखौ जोङो गाहायाव होनानै बिनि गोजौआव बे जानाखि जोंना जायखौ सोंदोंना बे बेसेबां दं बेखौ गोजौआव होनांगोन होमबा रेडआ 3 दङ होमबा 3/12 जागोन दा बेखौ जोङो दानलायनांसिगोनलाय दानलायोबा मा जागोन 3 खौ 3 जों रानबा 1 जागोन 12 खौ 3 जों रानबा मा जागोन 4 1/4 बेखायनो बिनि जाथावनाया 1/4 होमबा फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि जासिगोन बिनि थार फिननाय दा कुइसन नाम्बार 4 दङ
इउनिभार्सिटि सोदोबाव आइ हांखो जाखारनायनि जाथावनाया जाबाय दाना इउनिभार्सिटि सोदोबाव इउनिभार्सिटियावहाय आइ ओंखारनायनि जाथावनाखौ सोंदों दा बाहाय इउनिभार्सिटि होननाय लोगो लोगो जोंना बाहाय आइआ मोनबेसे दङ जोङो बेखौ नांगोन दाना इउनिभार्सिटियाव मोनबेसे हांखो दङ बेखौ जों नांगोन दा जोङो इउनिभार्सिटियाव मोनबेसे हांखो थायोनो जुदि बिनि प्रबाबिलिटिखौ जुदि दिहुननांगौ जायोबा गासै जाथावना माने गासै अनजिमाया जोंना गाहायाव थागोन नालाय ओमफ्राय बै जाय रिजाल्ट जायनि गासै अनजिमा बियो गोजौआव थागोन दा इउनिभार्सिटियाव मोनबेसे हांखो थायोनो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन मोनगु मोनजि मोन 10था हांखो थायो गासै 10 थायो दा 10थानि गेजेराव आइ हांखोआ मोनबेसे दाना आइ हांखोआ मोनबेसे थायो इउनिभार्सिटियाव मोनसे मोननै दङ 2 दङ बेखायनो 10था हांखोनि गेजेराव आइ हांखोआ मोननै दङ बेखायनो बिनि जाथावनाया बेबायदि जागोन दाना जोङो बेखौ जोङो रानलायनो हायो गोरलै महराव जोङो लाबोनो हायो दाना 2खौ 2जों रानोबा 1 जागोन 10खौ जोङो 2जों रानोबा 5 जागोन बा 1/5 बेबायदि जागोन बिनि एन्सारा जोबोद गोरलै 1/5 बिनि फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आ जागोन थार फिननाय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ आङो गोलाव खालामनो सानदोंमोन जोंनिथिंजाय दा अखा हाबाय नै अखा हानायनि थाखाय आङो गोलाव खालामनाय जानाय नंला आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन नोंथांमोनखौ गोजोनथोंसै थेंक इउ